हारिखौ उदांस्रि होनो थाखाय जाय बिथांमोना नांदोंमोन जुजिदोंमोन हारिनि थाखाय फाउन्डारजों लोगोसे जेसेबांनाखि दिनैहाय जोबथेसालियाव जोबजानानै दं बिथांमोना गासैबो जोंनि बिदा फंबायफोर जाहाथे बिथांमोना गनायनि राहा लामाखौ मोननो हायो बिथांमोननि थाखायहाय जेसेबांखि गोरा आयेन कानुना बिथांमोनखौ खाख्रबनानै दोनाखै मानो जाहाथे इसोरनि बोलोगोरा आखाइजों बिथांमोना गहोजानायनि राहा लामाखौ मोननो हायो बिथांमोननि सावरायनाया मोनसे पजिटिभ बेबायदि जानानै फैथों जों बिथांमोननि थाखायहाय साफा साफा मुं खारिनानै आर'ज खालामनो हायाब्लाबो बयनिबो जानानै जोङो आर'ज खालामगोन बेजों लोगोसे जोङो आर'ज खालामगोन आर'ज खालामदो जाहाथे अल मालिबिथा इन्टार डिनोमिनेसन चार्च कमिटिया इसोरनि हेफाजाबजों अराय सम इसोरनि हाबाखौ मावलांनो हायो बे कमिटि जायफ्रा बे कमिटिखौ सामलायगासिनो दङ बिथांमोननि थाखायबो आर'ज खालामदो होननानै बुंदों जायफ्रा दासिमाव दैदेनगासिनो दङ आरो मोनथिनो मोननाय बायदिब्ला दा बावैसोनो गोदान दैदेनगिरिफोर फैगोन जाहाथे जाय दैदेनगिरिफ्रा बे मासिखौ नाजावगोन एबा दैदेनगोन बे कमिटिखौ दैदेनगिरि साफ्रोमबो जेन' गोसो होसारनानै बे कमिटिखौ दैदेनलांनो हायो बिनि थाखाय आर'ज खालामगोन आरो कमिटिया लागारबो थांनानै थानाय बायदि जों इसोरनियावहाय आर'ज खालामगोन बिसेसकरि जों 11 नाम्बार बर' हारिनि थाखाय उदांस्रि लाबोनो जाय बिदा फंबायफ्रा नांदोंमोन बिथांनि थाखाय जायफ्रा जेलाव जोबनानै दं बिथांमोननि गनायनि राहा लामानि थाखाय जों आर'ज खालामगोन बेजों लोगोसे 12 नम्बर जों इन्टार डिनोमिनेसन चार्च कमिटिनि दैदेनगिरिनि थाखाय जों आर'ज खालामगोन बेखौ जों आर'ज खालामगोन बेनि उनावहाय जोङो दोंसे मेथाइ खननानै बे जौब्रानि आर'ज आयदायावहाय थांगोन बे आर'जखौ फोजोबनो थाखायहाय महिला बिमाफोरनिफ्रायहाय आङो खावलायहरबाय देउलगुरिनि महिला फालुकनि दंफैयो दानिया आंथ' सिनायाबो जाहैबाय बावैसो सिनायगोन बे आर'जखौ नारसिननानै फोजोबफैगोन सिगाङाव फैगोन जों बयजों लोगोसे आर'ज खालामगोन जों बयजों आर'ज खालामि ओमफ्राय जोबनायावहाय बिथाङानो बे आर'जखौ जों आर'ज खालामो हालेलुया हालेलुया आफा इसोरखौ हामबाय आफा इसोर दानो बे समाव गोसो बायफ्लेनाय जों आर'ज खालामो प्रभु आफा इसोर दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय गोबांथार प्रभु आफा इसोर जोंनि ख्रिस्टियान लाइमोनफोर आरो गुबुन धोरोमारिफोर दिनै आफा इसोर जोहोलावफ्रा वीरफोरा प्रभु आफा इसोर दिनै बर' हारिखौ उदांस्रि होनो थाखाय बर' हारिनि थाखाय थामोनथा मोनहोनो थाखाय प्रभु आफा इसोर दिनै आफा इसोर सरकारनि आयेनजों जुजियै जायफ्रा दिनै प्रभु जोबथेसालियाव थानांनानै दङ प्रभु आफा फाउन्डारजों लोगोसे जेसेबांनाखि आफा इसोर बिनि शिष्यफोर बिनि मावग्राफोर प्रभु दिनै जोबथेसालियाव जोबजानानै दङ प्रभु आफा बिथांमोननि थाखाय आर'ज खालामदों ओनसोलाव बिथां इसोर आफा प्रभु बिथांमोननि थाखाय मोनसे गहोजानायनि राहा लामाखौ नों होदो प्रभु आफा इसोर जेराव बिथांमोना मोनसे गेदेरथार आफानि बोलोगोरा आखाइजों प्रभु आफा बेबायदि बायख'जानाय गहोजानायनि राहा लामाखौ मोननो हायो ओनसोलाव प्रभु बिथांमोनाबो जाहाथे उदां अख्राङाव फैनानै आफा इसोर गावनि आंगोनि बिमा बिफाजों गावनि आंगोनि बिजों बिसायजों आरो गावनि आंगोनि गथ' गथायजों बेबायदि आफा इसोर हानि फैफिननो हानाय बायदि आफा इसोर बिथांमोननि थाखाय गहोजानायनि राहा लामाखौ ओनसोलाव प्रभु ख्रीष्ट जेसेबांनाखि बिथांमोना आयेन खाख्रबजानानै दङ जायफ्रा बिथांमोनखौ बिजिरगासिनो दङ प्रभु आफा बिथांमोननि सायाव मोनसे पजिटिभ मोनसे आफा इसोर मोजां सानखांथि होदों जेराव बिथांमोना गहोजानायनि राहा लामाखौ प्रभु आफा गनायदों प्रभु आफा इसोर बेजों लोगोसे जोंनि अल मालिबिथा इन्टार डिनोमिनेसननि चार्च कमिटिनि प्रभु दैदेनगिरिफोर प्रभु गोदान आरो गोजाम जायफ्रा प्रभु बे कमिटिखौ दैदेनगोन प्रभु दैदेनगिरि साफ्रोमजोंबो नों लोगोसे थानानै गेदेरथार सिबादान खालामदों ख्रीष्ट आफा इसोर जों बिथांमोननि दैदेननि गेजेरजों नोंनि हेफाजाबजों बे कमिटिया थानाय हालेलुया हालेलुया गोथां ओनसोलाव आफा इसोर आंखौ समाजासे हामबाय आरो हामबायनो दानो नाय आफा जे बिसयफ्रा आफा बिजाबाय बे बिनायनि फिननायखौ जोङो मोनबाय होननानै गिदिर फोथायनाय जोंनियाव भरसा खालामबाय आङो गोलाव गथ' बाथ्राजों माबिनि आं बे सोलों गासैखौ बुंथिफुबाय बे उन्दै आर'जखौ नोंनि आथिं गुदियाव गथायबाय जोंखौ फानबाय जायफ्रा जिसु ख्रीष्टनि नामै आमेन।